बायखा याक मिलिवोय जों वार्ड नर्थ इस्ट सलामका अब मेसेज तिनी चिने आगुलिनी होइते न सारा नर्थ इस्ट रहनाय ताई दिल्ली नबो जों मेसेज रिनाय चिने मानथायनि बागै जों तिप्रासा सिमिया बुबागरा सिमिया तिप्रा मथा सिमिया जों गुटार नर्थ इस्ट चिने मानथायनि बागै जों थानचांखा अमनो तिनी यूनिटी रैली और आगरतला खालायजागै दंगो गोबां मा केबेंमों तिनी साब्रुमनि टाइमलि ट्रेन चालक जांनानै दंमाने सारक जागलिया गोबां मा चिननि गेटो चिनी बरक फायनानै बागै गाड़ी रिजार्व नाखा गाड़ी तिनी नष्ट हिने रिजाग्या आहाइपा न तिनी ने आगरतला लोको थम पान्दावो यांगो नाहारि नायदे तुई तोर तुई खाय बरक चिनी माथा हाबलाय तंगाय माने लामा चागलाय लिया ताखुरा बखरा ताई सिराप साकानो नंनि बसकांगो चिनी नर्थ इस्ट नि अजामारक चिनो माथो बुबाग्रबे बाक्सा बरक फायनाय आं नरंनि थानि कयमुं नारकनाय मोसंनो जों थानचा मा तंनाय बुबाग्रानि लगी मा तंनाय चबावा बुबाग्रानो जों लगी मारिनाय हिंकायसे जों फियक जागनाय हिंकायसे चिनि मानथाय माननाय हिंकायसे जों कुसुब जागमानि याकनि जों यगै माननाय ताखुरक आबोनि बागैनो जों थानचा मा तंनाय कागलाय मांलक बयजेसे पने चुकलि रिथोन जों थानचा अन कथावै मा तंनाय अ थानचानि मारिनो नासिगैनो तिनी उत्तर पूर्वांचलनि जत अजामारक ब थानचां गइपाइका तिनी चिनि अ आगुलिनि आस्तबल मैदान ताई सिरापसाकनो नरक नुगानो चिनि थानचानि अजामारक न लां फासिमगो नासिगनारि थानचानि अजामारक जत्तन यांग बसाजाक यां दिगिबो नासिगनारि चिनि थानचानि अजामारक जत्त फासिंगन ताई सिरापसाकैनो चिनि बरम गोनां मेघालयनि चीफ मिनिस्टार चिनि कनर चांमा जी बर फाइसक पैनाय आं खाख्लायो आनि उकलगो तेबो काहाम काहाम नारंनाय तंगो ताई तिनी अ रेली पाइमानि परेवो नरक जतन कसां कसां खाइ थाने कोनो जागा कोनो केबें मुंता आसाइरिदि अमतैखायनो जों पिसफुलनि चिनि मानथायनि सबानो जों फुनुगरिनाय म काइसे दृष्टान्त उंटंटन म काइसे लाइव मांगै टंटन मसक सावैनो जतन नाहाय नाहाय काहाम ताई हामजांमा याफारै आन कक मुथा का आसक्तिनो जतन खुलुमबाय का हामबाय।